खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ हादोरनि देरसिन एयारलाइन इन्डिग'आव बावैसो जानाय दावराव दावसिखौ लानानै मिरु सोरखारा जोबोर गोख्रों राहा लादों। बेजों लोगोसे एयारलाइन्सखौ दावबायारिफोरनि रांखौ हरफिनो आरो बिसोरनि लगेजखौ थाबैनो हरफिनो बिथोन होदों। मख'नो गोनांदि बिरखं बिफाननि मावख'आ इन्डिग'नि सिबिथायखौ खमायनो गोनां होननानै बुंदों, जेराव इन्डिग'नि गोबां बिरखंफोरखौ इसिङारि फोनांजाब गोरोन्थिनि थाखाय केन्सेल खालामनाय जादोंमोन आरो बेनि थाखाय गोबां दावबायारिफ्रा जेंनाजों भुगिनांनो गोनां जादोंमोन, जेराव रोजा रोजा दावबायारिफ्रा गोबां उसुबिदानि मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन आरो जेंनाया गोब्राब जादोंमोन। सोरखारा नायबिजिरनायखौ जागायदोंमोन आरो इन्डिग'नि गोजौ सामलायगिरिजोंबो लोगो हमनानै सावरायदों होनना मिथिमोनदों। इन्ड'नेसियायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जादों। 7 थालानि बिल्डिंआव अर खामदों, जेराव अरा बिल्डिंनि गिबि थालायाव दोनथुमनाय बेटारिनिफ्राय जागायदों होननानै सन्देह खालामनाय जादों। इन्ड'नेसियानि जाकार्तायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाया हादोरनाङै सोमावग्लुंदों। अर खामनायनि जाहोनाव सा 22 सुबुंनि जिउ खहा जायो। खौरां मोनबावनाय बायदिब्ला गोबां सुबुंफ्राबो जोखोम जादों। मिथिनो मोन्दों गं 7 थालानि बिल्डिंआव अर नांदोंमोन आरो बे अरा गिबि थालानिफ्राय जागायजेन्दोंमोन आरो अर जोंब्लावनाया गोख्रैनो जालांदोंमोन, जेराव गोबां रोहो रोहो अर खामनायनि जाहोनाव बिल्डिंनि गोबांथार थालाया सेवहांगार जादोंमोन। अर जोंब्लावनाया जेराव गिलु-बालुमोन। बे अरा गिबि थालायाव दोनथुमनाय बेटारिनिफ्राय सोमजिदों होननानै सन्देह खालामनाय जादों। गोबाव समनि उनाव अर खोमोरग्रा हान्जाया अरखौ खोमोरनो हादों होनना सुलुङाव फोरमायदों। फरेस्ट बिफाना बिश्वनाथ जिल्लानि बलाकाटा बिलआव दाउ मैहुर खालामनो फैनाय 7 मैहुर खालामग्राफोरखौ खादों। बिश्वनाथ घाट रेन्ज आरो क्राइम इनभेस्टिगेशन रेन्जनि सिङाव थानाय बिश्वनाथ जिल्ला हाग्रा बिफाननो खौरां मोननानै मैहुर खालामग्राफ्रा बिश्वनाथनि बलाकाटा बिलआव हाग्रानि दाउफोरखौ हमनो थाखाय जाल फज'दोंमोन आरो लोगो लोगो हाग्रा बिफाननि हान्जाया जाथायथिलियाव फैनानै 7 मैहुर खालामग्राफोरखौ हमनानै लाङो। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला मैहुर खालामग्राफोरनिफ्राय हाग्रा बिफाननि सिग्रोमग्रा हान्जाया गंसे आखाइजों बानायनाय सिलाइ, मासे मोननो थाङै हाग्रानि दाउ, ना हमनो हानाय जालि, गंनै मबाइल फन, गंसे टर्च लाइट आरो गंनै गुफुर बेग बोखांनो हादों। हाग्रा बिफाना मिथिहोयोदि गोथाङै मोननाय हारिसाफोरा जिब-जुनार रैखाथि आयेन 1972 नि फारिलाइनि 1 नि सिङाव गोग्लैयो होनना फोरमायदों। मख'नाय दाउआ आफगानिस्ताननि मासे दावबायसनारि दाउ। हाग्रा बिफाना 7 मैहुर खालामग्राफोरखौ चाइफुल इस्लाम, आनवार हुसेन, तामसार आली, अबुल हुसेन, फकीर आली होनना सिनायथि होदों। दिनै मुंख्लं सानखौ बिथा खालामनानै मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव लुनाय शहीद गोसोखां फोथारखौ दिनै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सुबुंफोरनि थाखाय बेखेवनानै होबाय। माहारियारि जिउ सोमावसारनायनि मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव गुबुन गुबुन बुथुमनायफोरखौ बे शहीद गोसोखां फोथाराव दोनथुमनाय जादों। मख'नो गोनांदि दिनै गासै रायजोआवनो शहीद सानखौ फालिनाय जादों। बेराफारसेथिं हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदियाबो दिनै मुंख्लं सानाव गोसोखांथिनि महरै बिथाङा गावनि ससियेल मिडिया पस्टआव फोसावदों। रायजोआवनो शहीद सानखौ दिनै फालिदों। जारिमिनारि आसाम सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं जाय असमियानि सिनायथिनि थारथिखौ रैखा खालामनो थाखाय गावनि जिउखौ बाउदोंमोन आरो बेनो जाबाय शहीद खरगेश्वर तालुकदार। बिथांनि थैनाय बोसोरारि 10 डिसेम्बरखौ बोसोरफ्रोमबो मुंख्लं सान महरै फालिनाय जायो, जेराव दिनै गुवाहाटीनि बरागावआव बेखेवनाय शहीद गोसोखां फोथाराव गोबां सुबुंफोरा बाहागो लादों आरो दिनै मुंख्लं सान फालिनाय मिरु गोसोखांथि हाबाफारिबो खुंनाय जादों। बे हाबाफारिनि थाखाय मुंख्लंफोरनि नखरनि सोद्रोमाफोरखौ हांख्रायहरनाय जादों, जेराव आसामनि गोबां जिल्लानिफ्राय सफैनो हादों रायजोफ्रा। बिटिसि सेक्रेटारियेटखौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै बिटिसि सोरखारनिफ्राय गोख्रों एक्सन लानाय जादों। थारैनो थांनाय 29 नभेम्बर खालाराव बिटिसिनि नेहाथारि ख'आव फरायसाफोरनि गाग्लोबनायखौ लानानै गोख्रों नोजोर लाखिदों नामा बिटिसि सोरखारा? थारैनो फरायसाफोरखौ साजा होगोन नामा? फरायसाफोरखौ जोबथेसालियाव सोमारगोन नामा? बे समाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रोङै राहा लानाय जागोन होननानै फोरमायदों, जेराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार, डिपुटि रेजिस्ट्रार आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रारखौ रिलिज होबाय होनना बुंदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। लोगोसे बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायावबो बाथ्रा बुंदों। नोंथांमोना खोनासंलांनो हागोन बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया मा बुंदों। নাথাকিলে এনে কৰি নাকি আমি থাকা কাৰণে কৰিছিল আৰু জুডিচিয়েল কোৱাৰি হ'ব
জুডিচিয়েল কোৱেৰি হ'ব ইমিডিয়েটলি হ'ব ইমিডিয়েটলি আমি ৰিটায়াৰ্ড কোনোবা জাজ হাইকোৰ্টৰ ৰিটায়াৰ্ড জাজক দায়িত্ব দিবৰ কাৰণে আমি অনুৰোধ কৰিছোঁ বাছ কোন দোষী নহয় এইটো যেতিয়া নেকি কোৱেৰি হ'ব তেতিয়া ওলাব আজিৰ দিনত গান গাই থাকি লাভ নাই আৰু আমি স্পষ্ট কথা আমাৰ BPF দলৰ কথাই হওক বা BTC গভৰ্ণমেণ্টৰ কথাই হওক 6 জনগোষ্ঠীৰ ক্ষেত্ৰত আমাৰ কোনো আপত্তি নাই কিন্তু এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলে একো নষ্ট হ'ব নালাগে এই লাইনত আমি আগতো আছে যোৱাকালিও আমি এই ষ্টেণ্ডত আছোঁ আৰু BTC ক্ষেত্ৰত এনেকুৱা কোনোবা ভেলি কোনোবা ফি এনেকুৱা হ'ব নালাগে হ'লে এটাই হ'ব লাগে এই লাইনত আমি আমাৰ অপিনিয়নটো সেইটো দিছে থেংক ইউ ইয়াৰ ওপৰত অতি সোনকালে মানে জুডিচিয়েল কোৱেৰি হ'ব লাগে বুলি আমি লিখি দিছোঁ যোৱাকালি নহয় ইয়াৰ আগতে আমি লিখি দিছোঁ জুডিচিয়েল ইনকুৱাৰী অতি সোনকালে হ'ব লাগে বুলি এছেম্বলিৰ যিটো এটাক আমাৰ এছেম্বলিৰ ওপৰত যিটো এটাক হৈছে ইয়াৰ ওপৰত আৰু একটাটো হ'ল এই কোকৰাঝাৰ ইউনিভাৰ্চিটি ৰেজিষ্ট্ৰাৰ আৰু বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি ৰেজিষ্ট্ৰাৰ আৰু ডেপুটি ৰেজিষ্ট্ৰাৰ এই তিনিজনক অতি সোনকালে আমি ৰিলিজ দিয়া হ'ব কাউন্সিলৰ পৰা এইটো আমাৰ ডিচিশ্যন হৈ গ'ল বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা ৰেজিষ্ট্ৰাৰ আৰু ডেপুটি ৰেজিষ্ট্ৰাৰ আৰু কোকৰাঝাৰ ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা ৰেজিষ্ট্ৰাৰ এই তিনিজনক ইনভলভমেণ্ট ইহঁতৰ অৰ্ডাৰতে হৈছে বুলি আমি গম পাওঁ সেইকাৰণে আমাৰ কাউন্সিলৰ পৰা ইহঁতক যোৱাকালি বিদায় দিব লাগে বুলি ডিচিশ্যন লোৱা হৈছে এই তিনিটাটো মেজৰ মুঠতে ST ক্ষেত্ৰত BTC অঞ্চলত এটাই হ'ব লাগে ভি দে না ফি দে এনেকুৱা দুটা তিনিটা এটা জনগোষ্ঠীক ভি এটা জনগোষ্ঠীক ফি এইটো হ'ব নালাগে এইটো আমি বিচাৰিছোঁ হ'লে এটাই হ'ব লাগে সেইটো আমি মন্ত্ৰীগত যিটো গ্ৰুপ অফ মিনিষ্টাৰৰ যিটো কমিটি আছে ইহঁতক আমি আমাৰ অপিনিয়নটো দিছে আৰু ইয়াৰ লগত গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া ট্ৰাইবেল এফেয়াৰ্ছ বা এনেকুৱা যিখিনি মিনিষ্ট্ৰী আছে ইয়াতে আমি আমাৰ BTC ফালৰ পৰা যিখিনি অপিনিয়ন দিব লাগে এক্সিষ্টিং 6 জনগোষ্ঠীৰ ST দিয়াৰ ক্ষেত্ৰত সেইটো আমি যোৱাকালি কাউন্সিলে ডিচিশ্যন লৈ পেলাই দিছে बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी रमान्टिक एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन जेरै सनानि नखर थांखि गैयै समाज अनसुला आफा हिरो बिमा बायदि बाजै अर थैसाम वान्टेड संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्टोरनिफ्राय डाउनलड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगल पे फन पे आरो पेटीएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी रमान्टिक एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन
जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुलाफा थांखि गैयि समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।